हेल' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गासिखौबो बरायहरबाय आगैमोन आब'मोन। ओमफ्राय आङो लाल साहा जानानै लाबाय आरो लोंसै। दिनै बोथोरा मारैबा अखा माबानायसो आरो अखा दोमैनाय हागोन ना मागोनथाय। लाल आयु गाइखेर बायदि माबा जाबाय लाल साहा एसे बांद्राय माबा साहाफारा बांद्रायबाय खोमा नै एकदम जाहाबजोब्बाय। लोंनो हागोन ना हाला जाखो। फुदुंनाय हिसाबै माबानोसै गाइखेरा मा होनो बे जोंना बे मामि गिदिरा माने गाइखेर दाखा लोंनो बियो नालाय गाइखेरखौ आङो गाइखेर दाखा जानो दोनदों आरो ओंखायनो आं लाल साहा लोंनांसिगोन। मैया मोनायावबो एसे लोंदों नालाय ओंखायनो गावनो जानो आन्था माबायो आरो। आयौ आदैहा गुदुंथार। बोरो सिथ्रिया मा माबा खांग्रायालै अबाव दोनस'नानै लालायखो अबावबा दोनस'नानै लालायबाय। मा होनो साहाया एसे रानथाबद्रायबाय मारै खालामबावनांगौथाय आङो। दै होदेरबाबोथ' थावनाय नंला बेयो। सिथ्रि नागिरदोंमोन आं। किटसेन र' आं बेजोंनो माबाथ'नोसै। गामसा मोखां फुगारगोन माबानायसोमोन आं सुनानै दोननायसोमोन बेजोंनो खांसै। सिथ्रिखौ बहाबा दोनसनलायबाय थाबाय थायोमोन नङाबा। आखला मोजांथार नोम्ब'मोन माबाना नोम्ब'ना। आखला बिराद मोजांथार सिथ्रि मोनस्लाबाबा गावनि माबानायजोंनो खांगारबाय नै। नैखौ लोंसै नै। साया एसे रानथाबद्रायबाय मा होनो गोखासो जासिगोन ना मागोन मिथिला लोंनायगोनसै आरो। नै बैयाव लोंहैसै आं आजाजों। आयै नाहरगासिनो जोंना आबाया। आयु आबा नोंबो गय जानो नागिरदों? आयु आं बैयाव गय फिथाइ दोननायखौ जिरगुलायदों गय जागौमोन आरो नों। र' र' र'ब्रा आं नोंनोबो मोनसे लाबोखादोंना। गावहाथ' अरस'नानै जानोनो बायो एसे। जादो आबा सना आंजों फुङाव थाबायहैफादों बियो। जादोब्रा अरस'नानै जा। आं सिफायलायना होनांगौ नामा सेंग्रा देरनानैलाय। नै लोगोफोर आंना मैगङा मा होनो बिराद माबा जाबाय आरो मा होनो साइस्थ' जाबाय अखा हागासिनो। नङाबा दाख्लैफोर एकदम माबासोमोन आरो बोरैबा दै सारबाबो साइस्थ'आनो गैया गैयामोन। ओमफ्राय नै मैथाफ्राबो जि माबाबाय रज'जोब्बाय। माबाबायना मा होनो मैथायाबो डाबल जाबाय। फार्स्टआव रज'वासैना रज'नाय नङा साननानै आरो एसे फोबावबाय आं नै दाना ज' रज'जोब्बाय। जुखामनि बिसोरो नै एन्जर अरफायनानै गालांखोन्दा आरो भिन्दि साइस्थ' जाबाय अखा हानानै नै। एसे हां मोनलायनाय मोनसिगोन आरो बे माबाफ्रा मा होनो बे मैगंफ्रा आरो बे बानलुफ्रा न'आव जानो आन्था। बेबो एसे साइस्थ' जाबाय। नैबेहा नै नायदावनानै थायग्रा खोमा बेहा एलाय नायदाव नायदाव थायो बेहा। टमेट'आ नै फिथाइया मेरला। ओमफ्राय माबा जायो नै बेखौबो एन्जर जायो बेलाय जालांबाय बेलाय बाहायबो जाबाय। ओमफ्राय नै नैबेखौबो जाबाय नै बेलाय बेखौबो जाबाय नै ओरै जालांजोबो। नै जोंना मटर माया मा मावगासिनो थोरसि सुदों गाइस थोरसि सुदों। ओमफ्राय बेनि खाथियावनो दङ उन्दुगादुरा उन्दुगादुरा। ओइ उन्दुगादुरा ओइ सिखारद'। नै मामिया मामि ओंखाम संदोंना सङाखै? ओंखाम उखैबाय ओंखाम उखैबाय मामि। बोरो नायनां। बे हिर'आ बिमानि खाथियावल' थाथारोहाय। जि सुखांनानै दुगैनानैसो संनोसै। थाब मोनगोन मामि र'। थाब संसै, सुखांबानो हांगार जि सुनाया निजोबगोन। Oh my god, oh my god, oh my god, छापा छापा। पानी में छापा छापा। यहाँ हमारा हीरो है और वो सो रहा है और हम यहाँ रिकॉर्ड कर रहे हैं। हे हे हे। लोगोफोर आं मा खानो नागिरदों नायलांबाय थालाय अननानै। नैबे सेस मैफ्रायजोब सेमोन फांसे दंमोन ना, बेखौ गारनानै बिदिनो माबाजोब्बाय। नै आंना दासो जोगोनारा मालाया जाखांजोब्बासो। नैबे खुमब्रा बिराद रज'बाय नै खुमब्राया। नै माखौ खाखो आङो, मा होनो नैबेखौ मा होनो मानसिफ्रा, गय बिफांनि मा होनो नैबे बेरायाव जि थाब थाब मानग्लोबो नै बिसोरो नै। ओमफ्राय बेखौ माबाबाथाय, बेखौ दानस्रिबाथाय आंहा सेस मोदोमाव माबा जाजोबो, मा होनो ओरै खान्थाल बिफां ओरै बेरा बेखौ साफा माबाजोबनांगौ, एवस्रांजोबनांगौ। नै मानग्लोबजोब्बाय बे सप्ता खनसेयावनो ओरैबायदि जाबाय। एलार्जिनि मुलि जायाबा आं बेखौ माबानो हानाय नङा आरो, हांगोमोर जाजोबो गोजा गोजा। नैबेखौ खाबाय नै। मानसिफ्रा जाफेरदोंना जाफेराखै? आंबो गोदो सिख्लायावसो आरो, माबाया जोंनि बिमाया खेबसे आलुजों एवदोंमोन बेखौ, रिफुजि बेन्दों होनो जोंनियाव। ओमफ्राय आं दिनै गोसोखांफिनदों आरो, नैबेखौ आलुजों एवनानै जानाय नायनि। गोखा जाथारो जानाया। आं सिख्लायाव खेबसे ना खेबनै जाखो बिमाया जोंना आलुजों एवना होदोंमोन। फिसाफ्राथ' जाखानाय नङा खोमा गोखा। ओमफ्राय आं एसे माबानायसै, गोसोखांफिनदों, जाफिननो गोसो जादों आरो। नैबेखौ सिफ्लेनांगोन, सुमुबो दं एसे। नै सिफ्लेनानै मोजां सुनोसै, ओमफ्राय आलुजों गोरान फ्राम फ्राम एवनांगोन आरो, नङाबा जानो सुखुनाय नङा, गोखाथार। जाफेरदोंना जाफेराखैथाय मानसिफ्रा? जायोना जाजायामोन? थैनायालाय थैयाखैमोन, माबायाव गोदो सिख्लायाव बिमा एवना होनायखौ जाखांबाय। मानसिफ्रा गिलायलांगोनसो, हाग्राखौ सिन्थाय जायोसो नंलायलांसिगोन आंखौ। खिन्थु सिख्लायावल' आरो, खेबसेना बेसेबांबा जादों, खेबसेना खेबनै आरो। ओमफ्राय बेनिफ्रायथ' जाफेराखै, ओंखायनो दा गोसोखांनानै एवनाय नायसै। फिसाफ्राथ' खुगायावनो सोफेरनो मोनाखै, बिसोरथ' जाखानाय नङा। आं हारसिं आलुजों मोजां फ्राम फ्राम एवनानै जानोसै। नै अखा हाबायदांहाय मामि, पापर ओरैनो खावसे खावसे एवबाय। ओमफ्राय नै दालि, ओमफ्राय नै बेनोमोन दहायनि एवनाया आरो। एसे बांद्राय गोखाथार जायासै, एसे सिग्लिना गारदों नालाय, उन्दैफोरबो जाथोंसै सानबाय आं, ओंखायनो बारा गोखा जायासै आरो। जाग्रोसै। अखा हाबायलै, बायहेरायाव जि दंमोन नामा? जि गोरान नायनाय मा। होमबा जाग्रोसै दे लोगोफोर, बेजों जानोसैलाय। थांलाय थांलाय जि गोरान दं नामा? बावनो दोनथ'नोसै लोगोफोर। लालाजोब्बाय आङो, खुरै आरि जेबो लाथारासै, सुनायावसो थोयो नालाय, ओंखायनो थोरसियावनो लुलालाजोबनानै लाबाय नै। थारासै, सुनायावसो थोयो नालाय, ओंखायनो थोरसियावनो लुलालाजोबनानै लाबाय नै दालिफोरखौबो।